हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै गामियाव बेरायदों ओमफ्राय दोङो दखानाव फिथा जानो थांबाय थादो। मा फिथा सावगोन नायनोसै। ओमफ्राय नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै जाहाथे आङो गोदान भिडिअ आपल'ड होनायखौ नुनो मोनो। ओमफ्राय मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो। बेयो जोंनि गामि। जों दा दखान थांबाय थादों। नै बाबु आइ मोनाबाय एसे खोमसिसि नुदो। बाबु हे होनना मिनिलाय दादा जानो थांनिया आं होनदा नायबाय थायो आरो थांगासिनो जोङो थांबाय थादों। जोंनि गामि बियो बे बाथौ मन्दिर ini दखाना। लासै लासै गोसो गलिलांबाय साननायाबो थांहां फैहां जाबाय। सोरनि बेयो फाव फान्दायनाय आङो बिनिल' जाखाबाय। लासै लासै गोसो गलिलांबाय साननायाबो थांहां फैहां जाबाय। सोरनि बेयो फाव फान्दायनाय आङो बिनिल' जाखाबाय। बुजियोबा बुजिथों मिथियोबा मिथिथों आंनि लांदां बिखानि नों आयराखिजागोन। मालपुआ पकरि এইবিলাক पकरा दाउ आथिं नै सावबाय दङ मिक्सारबो मोनो। Mama dengar? Lugu. Dari komik dengan rasa. Ini. Apa le? Babu. Nadungu bau naiknya jeep siap-siap na beca dong nih bau nih siap-siap nih. Na bocah deng sih ơi. Sana tractor ya boy thade नै नैबेखिनिखौ हायासै गोथौ हाब्बाय फट' ना मा होनो ट्रेक्टरा गोथौआव हाबनायखाय हायासै
गोनोखियाव खांबाय बारा गैया जोंहा दिखि ट्रेक्टर एवबाय थादों नै माबायदि जादों एवनाया नायानो फिसा फिसासो खोथिया Tadı. Ya yine. Geliyorum diye tadı na. Ya. Akhirnya bukan apa kayak samosa. Iya. Ya. Ya udah. Kerjaanin sih kerja. Ya ada. Iya. Makan sudah lah yang keren kita. Apa? Gấu kìa, nó đi đi gấu kìa. Này lẹ. Ê, nè hà uống lẹ. Pig ligli man Silvia. Dolor kayo, phải bisur berdolor semua bani nano. Hei, hei. Dele baru dele. Bikin man pergi sedih ne. Iya. Dolor dah lebih. Siang ting. Belum bahasa aku. Udici. Second tadi dia. Ada apa tuh vaksin layak. Jika negisi dewan juga. Belum tidak setiap dia. Yeah. Apa phai lại. Ni. Yeah. Ba mẹ, đi cứ không mẹ, không bị sợ. Để không. Nhổ tóc. Stop na like video stop. Oi video stop. Video lah video. Hei. Sugar này đâu có sugar nữa. Baba. Này, mana sampai? Phai sini. Hei. Hei. Serabu nai sebiar. Hari bustu. Dei gustur. Hei, dah hot chula ini. Ta le. Ta samosa dia baru gemas tu. Ini.